होननानै एसे लाखिदोंमोन गारिखौ साइडथिं लाखिनायाव मा जादों अबेनिफ्राय फैबाय जेनेबा ग्लेमार गंसे हारसा मानसि थाव फुनदायना लाफैलायबाय आरो एकदम नै दानियाव बेयाव फुनदायनानै लोगो लोगो जोंथ' ओरै खारफाजोब्बाय सिगांथिंहाय खारफानायाव ओमफ्राय आंना आथिङा बे गाग्रा दङ नालाय बिदि फुटरेन्सआव बेथिं साइडनियाव थ' बेयाव नांनानै आरो एसे दोलालायबाय आथिङानो पुष्पाराज बायदि जाबाय लोगोफोर खायलेंनो थ' गाइस नैथिं खावसे आखाया माने नैयाव नांनाया दाबो सागायाखै आरो ना ओमफ्राय आरो बिथिंनो नांदों नालाय बेयाव बे लेफ्ट साइडथिंनो गोजा नांजोबनाय ओंखाय एसे खायलें जाबाय माने पुष्पाराजनि बायदि एकदम मिनिगासिनो गुड मर्निं लोगोफोर दा गुड मर्निं होननांसिगोन थ' बिराद गाज्रि अबस्थानि देहाजोंबाबो गुड मर्निं ना लोगोफोर उपाय गैया माथो होनना बुंनो ओमफ्राय दायो आङो मा खालामनो नागिरदों लोगोफोर आंनियाथ' बाइक रेजुखाबाय नोंथांमोना नुखादों ब्लेक कब्राया आंना सेस ओमफ्राय जोङो दायो बेखौ फार्म लांनो नागिरदों आरो ना फार्मनो माने जेनेबा बेयो गारि लानायानो बारा गोबाव जाखायाखै ना माने 6 मान्थफोरल' जादों ओमफ्राय बेना इन्सुर दंखायो दा इन्सुरखौ क्लेम खालामनो नागिरदों आरो ना लोगोफोर आङो थ' नुगोन नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम भिडिअखौ दिनै दे लेंग्राया गारियाव गाखोनो मोना उपाय गैया थेवबाबो थांनांसिगोन आरो ना थांगोन जोङो नै भेब्रा जाहाजों भेब्रा दिनैसिम मिथिदा आंबो बिनि नामखौ भेब्रा होननानै नाइस नेम मोनलायदो ना थ' चलो सालायदो ओइ उपाय गैया थांसै लोगोफोर फाहामना लाबोनोसै बिनि उनाव बेरायलायनोसै अबस्था गैया नै सिंनि मार्गाट गैया लाइट गैया हेडलाइट सेडलाइट थांजोब्बाय गोगोम गावनि आखाइनि फैसाजों फाहामोबाथाय एसे बुरजा थांखागोन आरो ना लोगोफोर खिन्थु दा इन्सुर क्लेम खालामगोन नालाय ओंखाय टेनसन गैया बारा खम थांगोन आरो ना दायो फैसा ओरैनो 85% ना मा होयो होनना बुंदों बिसोरो ओमफ्राय 15%खौ आङो होनांगौ बेबायदि आरो ना इन्सुरजों बानायोबाथाय थ' बेनि थाखाय थांनो नागिरदों आं दा लिहरदो नागिरजुलियावसो लादोंमोन आं बेखौ नायलांबाय थादो जोबजासिम ना पुष्पाराज बायदि जाबायना खायलें पुष्पाराज बायदि जाबाय लोगोफोर खायलेंनो थ' गाइस नैथिं खावसे आखाया माने नैयाव नांनाया दाबो सागायाखै आरो ना ओमफ्राय आरो बिथिंनो नांदों नालाय बेयाव बे लेफ्ट साइडथिंनो गोजा नांजोबनाय ओंखाय एसे खायलें जाबाय माने पुष्पाराजनि बायदि एकदम मिनिगासिनो बासिबोबाय थेवबाबो थैनायनिफ्राय नायसे नङा होमबा बुन्दु माइरं दंबावो थ' लोगोफोर माइरं दंबावो होनना सानायसिना मानो होनबा जि टाइमाव एक्सिडेन्ट जादों ना ओमफ्राय मिडिल मोननाया लटारि दानना दोनदोंमोन आं लटारियाव जोसा माइरं मोनदां देन्जार लाखि नायसिगोन माइरं दंबावो थारमाने आरो मोनजाबावगोन जेबो जानो सम जायाखैलै बेबायदि आरो ना रिजिना थ' लोगोफोर दायो आंनि गारिखौ माबायाव होना फैबाय आरो ना शरुमाव जेनेबा माबानि थाखाय इन्सुर क्लेम खालामनो थाखाय ओमफ्राय बिसोर बुंदों 20 दिननि उनाव मोनगोन होननानै ओमफ्राय RC ओमफ्राय आंनि ड्राइभिं लाइसेन्स ओमफ्राय आरो इन्सुरेन्सखौ लाखिदो बिसोरो 20 दिननि उनाव क्लियार जागोन आरो फिनिश जागोन होननानै फाहामनायफ्रा गथाय चेन्ज खालामगोन गासैखौबो ओमफ्राय ओरैबायदि मोनसे प्रब्लेम जाना होलायदों ना मा जागोन माने आंखौ बुथारथारनोसो नागिरदों ना माखो आंखौ आं हमनानै मोनला आरो ना ओरैनो मोजां थाबाबो बेनो सालायबाबो बेनो होननाय बायदिसो जेनेबा फैबाय थादोंमोन आरो ना जोङो फैनानै ओमफ्राय एसे बे जोंनाथ' सुक्लाय पार्क दङ ना खाथियाव माबाया जोहोलावफुरि पार्कआ थ' बेयाव एसे साइडआव जोङो लाखिनानै ओरैनो गुबुननि माबा माबि जालांनि पार्कआव होनना हाबनो होननानै एसे लाखिदोंमोन गारिखौ साइडथिं लाखिनायाव मा जादों अबेनिफ्राय फैबाय जेनेबा ग्लेमार गंसे हारसा मानसि थाव फुनदायना लाफैलायबाय आरो एकदम नै दानियाव बेयाव फुनदायनानै लोगो लोगो जोंथ' ओरै खारफाजोब्बाय सिगांथिंहाय खारफानायाव ओमफ्राय आंना आथिङा बे गाग्रा दङ नालाय बिदि फुटरेन्सआव बेथिं साइडनियाव थ' बेयाव नांनानै आरो एसे दोलालायबाय आथिङानो फाग्ला जागोन जेनेबा ओरैनो थाबाबो बेलेगा हुख्लायनो नागिरो गाव गोलैनायाथ' गोलैनायसै बुथारखाथारनो नागिरखोना माखौ हमना मोनला आरो ना ओरैबायदि देन्जार आं गारियावनो माने जिरायनो गिलायलायनाय जादों दा आरो एकदम बेनि थाखायनो इसिबां मोजां लासै सालायनानै साइडथिं थाबाय थ' बेनिफ्राय फैगौ मानसिया जेनेबा साइडथिंजाय माखौबा नायै फैगासिनो बेयो दालां हयथ' बे पार्कखौ नायनानै सालायबोगासिनो आरो सिगांथिं नायाखै बेयावनो फुनदायना फैदों एकदम उनाव थाव होफैलायबाय आरो एसे गोसा नांबावनायमोनबाथ' आंना सेस खालामो दिनै मानो होनबा आंखौ ओरैनो गारियाव गाखोनो होखायाखै जेनेबा बिदि भाइब्रेसन खालामनो होआखै नायाव थेवबाबो आं गाखोदो अख्रा आरो बिनि सायाव बेयाव एक्सिडेन्ट जाबावनानै माबा मोनसे जाबावनायमोनबा सेसमोन आं माने एकदम ओरैबायदि सिटुवेसन आरो दा आंना
गिलायलांदो दा आङो गारियावनो गाखोनो आरोना लोगोफोर ओरैबायदि साला मोजां थाबाबो बुथारखाथारनो नागिरगोन ना माखौ मिथिया बिबागे बासिबोबाय आरो फैनानै आरो बुथारखानो नागिरखायो माने सेस आरोना लाइफआनो दा गारियावनो जिरायनो गिलायलायनाय मोननाय जादों एकदम गोसोआ ओरैनो दुरबलखा नालाय दा साननैसोआव थ' माला मोजां रिकभारि जायो बे टाइम नांबावगोन एसे हयथ' 20 days 30 daysसो नांबावनो हानाय आरो होमबानिया एसे मोजां रिकभारि जागोन आरो कमप्लिटनो दाबो मोजाङानो बर्थमानाव दा चेकआप खालामनायनि उनावसो मिथिसिगोन आरोना माथो बुंबावनो लोगोफोर उपाय गैया दिनानो गाज्रि आंना मा होनो मानसिफ्राथ' बुंगासिनो नोंना दिना बिराद दा साननैसोआव हामा खोमा नायनानै ला होननानै खिन्थु आंहा फोथायनायाबो गैलायलाङा बेफोरनि सायाव बारा ओंखायनो नायनायबो जायाखै माथि नायोबा ओंखारमारगोनदां बेबायदिनो मा बुंनो आरोना दिनानो गाज्रिसिनो होनगोन ना मासो होनगोन दा साननैसोआव बिराद बोरैबा सोलिगासिनो आंना लाइफआ गिदुं गिदुं आरो एकदम सान्थि गैया माने थ' माला मोजां जायो नायनोसै ना लोगोफोर थांनानै थायोबा उनफोराव लासै मोजां जायोबाथ' मोजांसै मालाबा बिदिनो माबा माबि जाना दुब्बा थैलांबाथ' गैलासै आंलाय सानदों दाखालि मोजां माबानायाखाय माइरं दङ र' बासिबोबाय सानदोंमोन आं बिमा खर' माबा माबि जानो नागिरो आरो गोदाव सोराव एकदम बोरैबा मोनलाजोबनाय थ' माथो उपायबाव होननांसिगोन ना गाइस नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन दे लोगोफोर आं बारा गोबाव बानायनो सानाखै भिडिअखौ दा न'आव थांना मोजां थाहैनोसै आं दल'नो नङाबा बोरैबा जालाजोबगोन बायदिसो मोनलायलांबाय जाबाय गिनायजों मानायजोंनो थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर दे थ' बाय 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 बाय